Sura the TikTok and the people and the TikTok and the join. Hari
Durai Boro Faisal NDP Progressive People Joint Action Committee for Popular Movement Besamaw Sarga Afatni Tangki Baidiyai Aru laखानाय हाबाफारि बायदियै दिनै क'क्राझार जिल्लानि बिखाजों थांनाय बे 30 नं राजा लामायाव आलादा रायजो बड'लेण्डखौ लानानै 12 घन्टा एबा 12 घन्टा राजा लामा जथेनाय एबा होबथानाय बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय रायजो राजा मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन दिनैनि बे हाबाफारियाव फुंनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लादों आरो बेजों लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि आरो मिरुनि गासैबो दैदेनगिरि आरो दिनै बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एनडिपि प्रग्रेसिभनि मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन People Joint Action Committee for Boroland Movement मानगोनां दैदेनगिरि बिबानगिरि लोगो नोंथांमोन एसे सिगाङाव जागायजेननाय बिबुंथि हिसाबै UPP हानजानि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथाङा बिबुंथि लाखिखांबाय आरो दिनै बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना बेयाव बाहागो लानो हादों रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों बैसागु बोथोरनि आरो बे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो आंनि फारसेनिफ्राय हामलायनाय अननाय आरो खुलुमनायखौ आं गिबियावनो बावहरबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बोथोरा फिनआव जोंखौ आनजाद नायदों आनजाद लादों आरो बेबायदिनो भारत सरकार आरो आसाम सरकार जाय गणतान्त्रिक देशनि सरकार
बे सरकारखौ जाय बिथांमोना दिनै सालायनानै दङ नरेन्द्र मदिनि दैदेननायाव राजनाथ सिंहनि दैदेननायाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव बे सरकार सालायग्रा मानसिफोराबो दिनै जोंखौ आनजाद नायदों खेबसे नङा खेबनै नङा गोबां आनजाद नायबाय आरो दिनै बे गोलाव समनि उनाव जोङो बारम्बार बुंसेयावबो आरो जों जाफुंसारनाय हाबाफारिखौ जोङो लासेयावबो दिनै जोङो नुनानै जोङो रागा जोंनाय आरो सोंखारिनायजों जों बिथांमोनखौ दिनै खेबसेबाव बे राजा लामायाव जथायनायनि गेजेरजों सारा भारतनि बे मानसिफोरनो आसामनि मानसिफोरनो भारत सरकारा जे जोंखौ बन्सित खालामनानै दोनदों बे बाथ्राखौ जों खेबसेबाव बुंनो थाखाय दिनै जों बे राजा लामायाव फैबाय दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों बयबो मिथिगौ बे सोमावसारनाया दिनैनि नङा दहायनि बुंथिगिरि जोंनि बिथाङा बुंलांदों बेखेवनाय बिबुंथियाव आरो जोंनि मानगोनां आफादगिरि आदा प्रमद बर' बिथाङाबो बुंदों जे बे सोमावसारनाया जोंनि नङा बे सोमावसारनाया रायजो राजानि सोमावसारनाय बे सोमावसारनाया सोरबा दैदेनगिरिनि सोमावसारनाय नङा बे सोमावसारनाया जाबाय बर' हारिनि सोमावसारनाय बर' जाति थांना थानायनि सोमावसारजोंनो दिनै जोङो जोंनि जे मोननांगौ दाबि जोंनि जे मोनथाय अधिकार बे अधिकारा भारतनि संबिधानाव जि लिरखानाय दङ आर्टिकल 2 आरो 3 आव भारतनि बे संबिधानाव डक्टर बि.आर. आम्बेडकारा जाय संविधानखौ सोरजिनानै गालांबाय भारतनि नोगोरारिफोरनि थाखाय भारतनि बे जेसेबां हारि हारिसाफोर दङ गासैनिबो समान मोनथाय राइट टु इक्वेलिटी आरो बे राइट टु फ्रीडम बे मोनथायखौ दिनै होनानै दोनदों आरो बे मोनथायखौ होसेयावबो दिनै आलादा रायजो दानो हायो आलादा रायजो सोरजिनो हायो आलादा रायजोखौ गोदानै सोरजिनानै लानो हायो बे अधिकारखौ लिरनानै दोनसेयावबो दिनै भारत उदांस्रि जानायनि 70 बोसोरनि उनाव मोनसेनि उनाव मोनसे मोननैनि उनाव मोनथाम दिनै गोबां रायजो सोरजि जाबाय आरो बे गोलाव समाव दिनै 15टानिबो बारा भारताव गोदान रायजो सोरजि जाबाय फैयै जोंनि सोमावसारबाय थानाय समावनो दिनै जोङो नुनो मोनबाय साहाजों एम्बुलेन्स थांदों अन्नानै बेखौ हगारनानै हो गणतान्त्रिक सोमावसारनायाव एम्बुलेन्स आरो भारतनि जे डिफेन्स दङ जाय भारतखौ बेङो बिथांमोनखौ जों हगारो मिडिया गाइखेर निउज पेपार टिभि आरो एम्बुलेन्स बेखौ हगारनाय जायो अन्नानै बेखौ थांनो हो दा आङो बुंबाय थादोंमोन जे लिरखानानै होनाय बा लिरनानै दोननाय बे गणतान्त्रिक जे अधिकार बे अधिकारा थासेयावबो जोंनो दिनै रायजो सोरजिनानै होआखै आरो बे गोलाव समाव 15टानिबो बारा जे रायजो सोरजि जाबाय बे रायजो सोरजि जानायनि समावनो जोंनि सोमावसारनाया सोलिबाय थानाय समाव दिनै गोदान गोदान रायजो जालांबाय आरो बे गोदान गोदान रायजो जानाय समाव भारत सरकारा जोंजों सावरायाखै नङा सावरायदों भारत सरकारनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै हम मिनिस्टारनिफ्राय लानानै भारत सरकारनि अफिसारफ्रा जोंजों सावरायाखै नङा सावरायदों नाथाय जों मा नुनो मोनखो दिनै तेलेंगाना जालांबाय दिनै छत्तीसगढ़ उत्तराखंड झारखंड जालांबाय आरो बे समावबो जोंनो गुबुन मोनसे एरेन्जमेन्ट होनानै जोंनि जे आलादा रायजोनि जे दाबिमोन जोंनो जे आलादा रायजो होनांगौमोन बे स्टेटहुडनि डिमान्डखौ दिनै बिथांमोना गुबुन मोनसे डाइभार्ट खालामनानै जोंनो मोनसे टेलिग्राफ काउन्सिल दानानै होदों आरो बे काउन्सिलखौ जोङो दिनै नुबाय दिनै जों एक्सपेरिमेन्ट खालामबाय दिनै 15 बोसोरनि उनाव जोङो बे काउन्सिलखौ नायदों जे बे काउन्सिला जोंनि थाखाय थोआ लोमा बे काउन्सिलाव जोङो मोजाङै जानो लोंनो हायाखै जोङो हां थोनो थोनो जादों बे काउन्सिला जोंनि थाखाय राव थुनलाइनि बाथ्रा बुंदों दिनै सोलोंथाइनि मोनथायनि बाथ्रा बुंदों दिनै हारि थांना थानायनि बाथ्रा बुंदों दिनै हा हुनि मोनथाय हा हुनि रैखाथिनि बाथ्रा बुंदों बे काउन्सिला दिनै हानिबो मोनसे रेजुलेसन लानो हाया दिनै थांनाय समाव नोंथांमोना नुबाय जे काउन्सिलनि दैदेनगिरिफोरा बबे थासारियाव बबे सिचुवेसनाव दिनै माखासे रेजुलेसनखौ लाबोदोंमोन नाथाय बे रेजुलेसनखौ लाबोनायनि उनाव जों नुनो मोनदों जे सारा बिटिसिआव बे अना बर'फोरनि गुबुन हारिफोरनि दिनै बे जांख्रिखांनाय आन्दलन सोमावसारनाय बर'फोरनि हेंथायै दिनै सोमावसारनाय बर'नि हेंथायै दिनै हाबाफारि लानाय आरो बे
हाबाफारि लानायाव दिनै बिथांमोना सरकारखौ रायनांगौमोनब्लाबो सरकारनि हेंथायै बुंनांगौमोनब्लाबो सरकारजों सावरायनांगौमोनब्लाबो बर' बिरोधि बाथ्रा बुंनाय बर'नि एगेन्सै खोथा बुंनाय आरो बर' रायजो राजानि एगेन्सै बाथ्रा बुंनाय सोमावसारनायखौ जोङो दिनै नुनो मोनदों। दा बेनिखायनो बिनिफ्राय जोङो प्रमाण मोनबाय, बिनिफ्राय जों मिथिबाय जे बर'फ्रा बे थांना थानायनि गोलाव जिउआव जायफोर अधिकारखौ लानानै थांना थानांगौमोन बे अधिकारफोरखौ भारत सरकारा जोंनो होआखै आरो जेरैबायदि होनांगौ समाव थि समाव जोंनो होआखै। दा बेनिखायनो आं बुंनो सानो जे बे फिसा काउन्सिला बे ट्राइबेल काउन्सिला जेरैबायदि डिसिसन लानांगौमोन बे फिसा फिसा डिसिसनखौ दिनै लानो हाया। दिनै जोंनि हा हुनि रैखाथिनि थाखाय जायफोर बाथ्राखौ रिजलिउसन लानांगौमोन दिनै मोनसे बाथ्रा बुंबानो दिनै जोंनि हेंथायै गसंग्रा गोबां आफादफोर गोबां दोलोफोर दिनै जोनोम जाबाय आरो बिनि थाखायनो दिनै जों लुबैदों जोङो दाबिदों जोङो जोंनि जे अधिकार बे अधिकारखौ जोङो मोननांगोन आरो बेबायदि काउन्सिला जोंनो फैबाय थानाय समाव 100 बोसोर 1000 बोसोर बे गोलाव रायजो जानायाव जोंनो जे हा हुनि मोन्थाय हा हुनि अधिकार राव थुनलाइनि जे अधिकार बे गासैबो अधिकारखौ जोङो रोखा खालामनो हानाय नङा। दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जोङो नुबाय जे नरेन्द्र मदिनि सरकाराव दिनै 4 बोसोर जाबाय। बे नरेन्द्र मदिनि दैदेननाय सरकारा दिनै गोदान गोदान बाथ्रा बुंदों। बै समाव 2014 समाव जोङो लिरनानै होदों जे बिजेपिया सरकाराव फैयोब्ला बिजेपिया सरकार दायोब्ला आलादा रायजोखौ सोरजिनानै होगोन आरो बे रिटेन प्रतिश्रुतिखौ बिथांमोना दिनै जोंनो होबाय आरो दिनै जोङो साननो गोनां जाबाय। दिनै 4 बोसोरनि उनाव जोङो लिरनो गोनां जाबाय जे 2014 सनाव जाय बिजेपिखौ जोङो सापर्ट खालामदोंमोन, जाय बिजेपिनो जोङो जोंनि भटखौ होदोंमोन, आसामनि मोनबा सिटआव जोङो थोंजोङै बिजेपिखौ भट होनानै देरहाहोदोंमोन, बे बिजेपिखौ जोङो भट होनाया जोङो गोरोन्थि मावबाय नामा? बे गोरोन्थिमोन नामा? बे भुलमोन नामा? आरो बे गोरोन्थिब्ला दिनै बे गोरोन्थि नङामोनब्ला बे सरकारा जोंनो 4 बोसोरनि गेजेराव दिनै मानो मावनानै होआखै? दिनै बोसोरसेल'सै नरेन्द्र मदिनि सरकार दास्लाब मोना। भारतनि दिनैनि प्रधानमन्त्रीया बुंदों आं बे देशनि सेबक, आं बे देशनि प्रधान सेबक आरो बे देशनि नोगोरारिखौ सिबिनाया आंनि दायित्व। बिथाङा बुंदों आङो मोजां दिन लाबोगोन, आथि दिन लाबोगोन। बिथाङा बुंदों सबका साथ सबका विकास, दिनै किसका साथ किसका विकास बे बाथ्रायाबो दिनै कुइसन जाफैबाय जे सोरजों लोगोसे सोरजों दावगालांगोन, सोर जाथि जनगोष्ठीनि थाखाय खामानि मावगोन। दिनै जों नुदों जे 4 बोसोराव 50टानिबो माने बारा बियो देश विदेश रायजोआव गिदिंबाय, गुबुन गुबुन देशाव थांदों, फरेन कान्ट्रियाव थांदों, फरेननि मानसिफोरखौ लिंबोदों। खिन्थु बे देशनि सिङावनो दिनै मा जादों रायजो राजा नोंथांमोन? बे देशनि सिङाव जोङो मा नुदों? दिनै डिमनेटाइजेसन, दिनै नटबन्दी, बिनि उनाव जीएसटी, दिनै काश्मीरनिफ्राय कन्याकुमारीसिम जोंनि लाइमोनफोरनि जिनाहारि जानाय, लाइमोनफोरखौ बुथारनाय, मोसौखौ लानानैनो दिनै राजनिति, धोरोमखौ लानानै राजनिति, जोंनि नोंनि आंनि बे राव थुनलाइनि बाथ्रा, हा हुनि बाथ्रा, बर' हारिया थांना थानांगौनि बाथ्रा, बर' हारिया आलादा रायजो बिनायनि बाथ्रा, बे बाथ्राफोरखौ साननो थाखाय बिसोरो सम गैया। दिनै मोनसेनि उनाव मोनसे बबेबा नोङो त्रिपुरा देरहादों, बबेबा नोङो पान्जाबाव इलेक्सन दङ, उत्तर प्रदेशआव इलेक्सन दङ, दिनै कर्नाटकनि इलेक्सन फैलायबाय, गाबोन समबार राजस्थाननि इलेक्सन फैगोन। बे सरकारा इलेक्सनजों बेस्थ'। बिथांमोननि सिमाङा जाबाय गादियाव थानांगौ, गादिखौ लानांगौ आरो गादिनि गेजेरजों बे देशखौ बिसोर सासन खालामनांगौ। दिनै जोङो नोगोरारि सरकारजों नोगोरारिफोरनिजों मोनसेल' सुक्ति जायो रायजो राजा बिथांमोन। बे थिउरियावनो दङ आरो बे पलिटिकेल थिउरिया जाबाय ससियेल कन्ट्रेक्ट थिउरि। जोङो सरकारनो भट होदों, बिनि उद्देश्यआ जाबाय सरकारा देशनि नागरिकफोरनो खामानि मावनानै होनांगौ। देशआव जि नियम दङ, देशनि जि सिस्टेम दङ, गणतान्त्रिक देशआव जाय बे नोगोरारिफोरनि जि मोन्थाय बे अधिकारखौ सरकारा होनांगौ आरो बे जाबाय ससियेल कन्ट्रेक्ट थिउरि। आरो बे कन्ट्रेक्ट थिउरियाव जिखि सरकार फैया, बे सनवालनि सरकार फैदों, गगैनि सरकार फैदों, महनफोरनि सरकार फैदों, सोरबा राजीव गान्धी, इन्दिरा गान्धी जियानो फैया मानो, बे थिउरि मथे मोनसे देशनि सरकारा बिनि नागरिकफोरनो जि जे प्रतिश्रुति होबाय
जे कन्ट्रेक्ट थिउरियाव हाबबाय नोंथांमोना जोंनो भटो जों सासनाव फैबा देशनि मोजां मावगोन तारमाने नोगोरारिनि मोजां मावगोन नोगोरारिफोरनि अधिकारखौ होगोन नाथाय बे दिनै जाफुङाखै आरो जानायखौ जों नुवाखै दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो दाखालि बावै 26 एप्रिलाव खानाय सिनदों मानगोनां आफादगिरि बिथाङा दा गोलावै बाथ्राफोरखौ बुंगोन आङो गासैबो बाथ्राफोरखौ बुंनो नागिराखै 26 एप्रिलाव जों खानाय सिनदों जोङो बुंदों जे बिजेपि दला मिसलिया বিজেপি দল মানে থগাইছোৱা বিজেপি দল এটা প্ৰতাৰকৰ দল হয় নৰেন্দ্ৰ মোদী চৰকাৰ এটা প্ৰতাৰকৰ চৰকাৰ হয় আৰু এই চৰকাৰৰ আমাৰ বিশ্বাস তোলা হৈছে আমি এই কথা যোৱা 26 এপ্ৰিলত আমি কৈছো আৰু ইয়াৰ কাৰণে অনাগত দিনত আমি ঘোষণা কৰিছিলো সেই দিনাখনে আমি কৈছো যে 2017 চনৰ 26 এপ্ৰিলৰ যে আমাৰ ৰাজনৈতিক লেভেলত ত্ৰিপাক্ষিক আলোচনা হৈছিল দিল্লীৰ নৰ্থ ব্লকত রাস্তাত সিং ডাঙৰীয়াৰ অধ্যক্ষতাত আৰু অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ নেতৃত্বত সেই আলোচনাৰ ৰিজাল্ট কি হ'ল আমি বিচাৰিছিলো আপোনালোকে আমাক মাইনাছ দিব লাগে সেই মাইনাছটো আপোনালোকে নিদিলে আজি 1 বছৰ পাৰ হৈ গ'ল আপোনালোকে কৈছে যে ইলেকশ্যন আহি আছে উমুকত ইলেকশ্যন উমুকত নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনটো পাৰ হ'লে আপোনালোকৰ আলোচনা হ'ব আপোনালোকে ধৈৰ্য ধৰক আমি ধৈৰ্য ধৰি আছো আৰু ধৈৰ্যৰ সীমা আজি চেৰাই গৈছে ধৈৰ্যৰ সীমা আজি নোহোৱা হৈছে আৰু এই সরকার যদি গণতান্ত্রিক সরকার হয় এটা নাগরিকৰ যদি চিন্তা কৰা সরকার হয় তেতিয়া হলে তেওঁলোকে ভাবিব লাগিছিল যে 1 বছৰ পিছত যোৱা 26 তাৰিখে 2018 চনৰ আমি পুনৰবাৰ প্ৰতাৰণা দিৱস পাতিবলৈ বাধ্য হল আৰু এই প্ৰতাৰণা দিৱসত আমি নিজৰ চুলি খুৰাই পেলাই নিজৰ চুলি আমি মাটিত থৈ পেলাই এই সরকারক আমি ধিক্কাৰ দিব লগা হল আৰু তেতিয়াই বুজিব লাগিছিল যে এই সরকারের দায়িত্ব কি এই সরকারের করণে কি দায়িত্ব আছে অসম সরকারের এই গৃহ বিভাগ কি কৰি আছে অসমৰ মুখ্যমন্ত্রী ডাঙৰীয়া কি কৰি আছে অকল মন্ত্রী বিতরণ কৰাত তাক বা মন্ত্রী দিয়াত এটা জাতি জনগোষ্ঠী উন্নয়ন নহয় মন্ত্রী দিয়া হয় সরকারের কাম কাজ চলাবৰ কাৰণে মন্ত্রী দিয়া হয় বিভাগ বিলাক চলাবৰ কাৰণে মন্ত্রী যে কোনবা জাতি জনগোষ্ঠীক উন্নয়নৰ কাৰণে মন্ত্রী বিলাকে যে চিন্তা কৰিব লাগে মন্ত্রী বিলাকে যে কাম কৰিব লাগে সেই কথা আজি আমি দেখা নাই 50-60 বছৰত আমি এই মন্ত্রী বিলাকে দায়িত্ব লৈ পেলাই জাতি জনগোষ্ঠী উন্নয়নৰ কাম কৰা দেখা নাই তো ইয়াৰ কাৰণে আজি আমি ভাবি অধিকাৰ যে খাদ্য আমি পাব না নাই আমি যে এইটো পাব না নাই সেইটো কথা আমি আজি প্ৰশ্ন কৰিবলৈ বাধ্য হৈছো তো ইয়াৰ কাৰণে অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰ আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ দায়িত্ব আছে যে আপনি বড় সমস্যা সমাধান কৰিম বলে এই সময়ত কৈছিল আপনি আমাৰ পৰা ভোট লৈছিল আজি আপোনাৰ সরকার আহিল আজি খনন ডাঙৰীয়া জাতি মাটি ভিতিৰ কথা কৈছে চিফ মিনিষ্টাৰ আৰু দিনে मा सानदों मा मावनो नागिरदों जोंनि दाबिनि सायाव नोंथाङा बुंदोंमोन जे नोंथांमोना धैर्य हर सावरायगोन सरकारखौ मावनो थाखाय सुबिदा हो सम हो किन्तु जोङो दिनै सुबिदा होसेयावबो सम होसेयावबो बोसोरसे सम मोनसेयावबो दिनै बे सरकारा जोंनि बाथ्राफोरखौ समाधान खालामनो नागिराखै दा बेनिखायनो जोङो गोदान गोदान थासारि नुदों गोदान गोदान बाथ्रा फैदों दिनै सिमांनि उनाव सिमां दिनै जुमलानि उनाव जुमला दिनै 2 कोटी मानसिनो नरेन्द्र मोदीया बोसोराव साख्रि होगोन होनना बुंदोंमोन दिनै बिथाङा बुंदोंमोन जे बे देशाव मोनसे गोदान थासारि लाबोगोन आदसेथिन लाबोगोन दिनै डिजिटल इन्डिया माने स्मार्ट सिटीनि बाथ्रा बुंदों बुलेट ट्रेननि बाथ्रा बुंदों किन्तु जों मोनसेबो खामानिखौ दिनै साक्सेस जानाय नुवाखै आरो बे समा बारलांगासिनो किन्तु जों ओरैनो हगार जाया रायजो राजा नोंथांमोन जोङो बहुत होखाबाय जोङो कन्ट्रेक्टआव हाबबाय आरो बिथांमोना दिनै जोंनो दिहुननानै बाथ्रायानो होन बे आन्दोलन धर्ना सेमिनार सावरायनाय रेली गासैबो जायगायाव दिनै एफा एनै आन्दोलना सोलिगासिनो दङ आरो बे बयनिख्रुइबो गोजौआव दिनै बड'लेण्ड सोमावसारनाया राजा लामा रेल लामा दिल्ली दिसपुर बे गासैबो जायगायाव बे सोमावसारनाया दिनै थांगासिनो रायजो राजा नोंथांमोना बयबो मिथिगौ दिनै दिल्लीयाव बोसोरसेयावनो खननै खनथाम जोङो रेली खालामो राजघाटनिफ्राय पार्लियामेन्ट स्ट्रीट मोनसे समाव दिल्लीयाव रेली खालामनो थाखाय बोसोरथाम माने मास मोनथामनि सिगां पारमिसन लानो गोनां जायोमोन आरो पारमिसनखौ बेसेबांबा खस्थ'नि गेजेरजों एप्लाइ खालामनानै बे पारमिसनखौ दिहुननो गोनां जायोमोन नाथाय दिनै दिल्लीयाव बर'फोरनि जि आन्दोलन बड'लेण्डनि जि आन्दोलन माने आसामनिफ्राय बड'लेण्ड दाबिनानै आन्दोलन खालामग्राफ्रा 5000 मानसि थांदों राजघाटनिफ्राय पार्लियामेन्ट स्ट्रीटआव रेली खालामगोन बे बाथ्राखौ जेबो आपिल खालामनो थाङो आरो बै समाव बिना पारमिसनाव
पारमिशन गैयालासिनो दिनै दिल्लीनि पुलिसफ्राबो दिल्लीनि कमिशनारफ्राबो दिनै जोंनि रेलिखौ खालामनो होनाय मोनसे थासारि जाबाय तारमाने जे बे देशनि सिस्टेमा बे देशनि जि शासन बे शासना जोंनि बाथ्राखौ खोनासङो नाथाय जायफोर सरकारखौ सालायदों जायफोर पलिसि लायो जायफोर डिसिजन लायो पार्लियामेन्टआव जायफोर लाबोनांगौ जाय बिथांमोना दायित्व दङमोन खौसेथिनि बाथ्रा ओंखारदों ज' जानायनि बाथ्रा ओंखारदों दिनै जाफैबाय जों बयखौबो लानानै दिनै स्पेशल कनभेनसन खालामबाय बयबो दल संगठना दिनै फैबाय राजनैतिक हान्जा रुलिं अपोजिशन बयबो फैबाय आरो बयबो बुंदों 4 नाम्बार रिजोल्युसनाव जे आलादा रायजो बड'लेण्ड बर' जेंना सुस्रांनायनि थाखाय बे रुलिंआनो जा अपोजिशनानो जा रन्जन दैमारि बिथाङानो जा एनडिपि प्रग्रेसिभ गभर्नमेन्ट बेसेबां बर' हारियाव आफादफोर दङ बर' थुनलाइ आफाद बर' आइजो अनसाय आफाद गासैबो लोगो नांनानै बर' जेंना सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगोन होननानै बयबो सिगनेचार होदों दा बे सिगनेचार होनायनि उनाव दिनै बे जि पिस प्रसेस दिनै जे नारसिननाय बे नारसिननाया बे माने ज' हाबाफारि लानायनि गेजेरजों सम जायाखै नङा जाबोदों नाथाय रायजो राजा नोंथांमोन बेबायदि सोमावसारनायखौ लांनांगौनि थाखाय बेबायदि सोमावसारनायखौ सरकारखौ गोख्रोङै नारसिननांगौनि थाखाय दैदेनगिरि बिथांमोन बे बेले बेजे बाथ्राफोरखौ जाहाथे बुङाबा मोजां आरो बेले बेजे बाथ्रा बुङोब्ला रायजोफोरनियाव कुइसन जायो सोंलु सिखाङो जे उमुखा दिनै ओरै बुंबाय उमुखा ओरै बुंबाय उमुगा ओरै बुंदों दिनै ससियेल मिडियानि जुग फेसबुकनि जुग टुइटारनि जुग व्हाट्सएपनि जुग मोनसेनि उनाव मोनसे बे रिएक्सनफोरा जायो दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि उद्देश्यआ क्लियार जोंनि जेब्लासिम आलादा रायजोआ सुस्रांजाया जेब्लासिम बड'लेण्डआ जाया ब्रह्मपुत्रनि खोला थानाय बर'फोरनि थाखाय राजनैतिक अधिकारा जेब्लासिम मोनफुंजाया आरो साहा थानाय बर'फोरनि थाखाय जेब्लासिम सोरजिजाया बे सोमावसारनाया जेब्लाबो थांबाय थागोन दा रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै जे जोङो नुदों दिनै किरेन रिजिजुआ आसामाव फैयो दिनै दिल्लीनि पार्लियामेन्टआव गंगाराम आहिरे भारतनि जि मिनिस्टार अफ स्टेट हम एफेयार्स दङ बिथाङा बुङो जे गुबुन मोनसे बाथ्रा किरेन रिजिजुआ बुङो गुबुन मोनसे बाथ्रा दिनै आसामनि सिभिलनि गेजेराव बाथ्राफोरानो बेले बेजे दा बेनि गेजेराव दिनै जोङो नुदों जे मालाबा बुङो एनडिएफिखौ दाय होनानै जे बिथांमोनानो खौसे गैया आरो दिनै बिथांमोना दिनै भारत सरकारा आसाम सरकारा लोगो नांनानै आसामनि आलफा आसामाव मोनसे संग्रामि दल दङ बे आलफा प्रग्रेसिभखौ लानानै दिनै बिथांमोना सुक्ति खालामनायनि बाथ्रा बुंदों दा जेखि जाया मानो जोङो नुदों जे आलफानि जिफोर चार्टार अफ डिमान्ड बे चार्टार अफ डिमान्डआव बिसेस जेबो डिमान्ड गैया बिथांमोना सभारेन नागिरदोंमोन दिनै फैयै बिथांमोना दाबि होदों 1 नम्बराव जे 6 जनगोष्ठीया जनगत जातिकरण जानांगौ दिनै आदिबासी कोच राजबंशीनिफ्राय लानानै आहम मरान मटक बिथांमोना जनजातिकरण जानांगौ बे बाथ्राखौ बे दाबिखौसो लानानै बिथांमोना दिनै लामा आवगायगासिनो दङ दा जोंनि प्रश्नआ बेनो जोंनि कुइसनआ बेनो दिनै आलफा प्रग्रेसिभआ दिनै एनडिएफि प्रग्रेसिभनि उनावसो फैदों आरो बे समाव आलफानि दाबिखौ जुदि मानिनानै लानो हायोब्ला एनडिएफिनि दाबिखौ बे प्रग्रेसिभआनो जा रन्जन दैमारि बिथां दैदेननायानो जा बे दाबिखौ मानिनानै लानो हाया दिनै आलफायाबो मोननै परेश बरुवा दैदेननाय आलफा आरो बे माने अरबिन्द राजपा दैदेननाय आलफा होमबा एनडिएफिखौ दिनै मानो गावस्रा होननानै बुंदों चार्टार अफ डिमान्डआ मोनसेयानो जानानै दङ दिनै एनडिएफि प्रिया हरदों रन्जन दैमारि बिथाङाबो हरदों आरो जों हरनाय डिमान्डआबो मोनसे टेबोलावनो दङ होमबा जोंखौ लेंहरनानै सावरायबानो जाबाय मानो सावरायाखैबालाय आरो बे जाबाय सरकारनि पलिसि आं सानो जे सरकारा जोंखौ जेब्लाबो डिभाइड एन्ड रुलाव दोनो जोंखौ गावस्रा गावस्रि खालामनानै जोंजोंनो जों जुद्ध नांनानै जोंनि जि थांखि जोंनि जि उद्देश्य बे उद्देश्यखौ जेब्लाबो बिसोरो बुख्रेबनो नागिरो जोंनि सिनस्रिखौ सिमफायनो नागिरो दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै नागा जेंना सुस्रांनायनि बाथ्रा ओंखारदों गोदान भारत थासारि ओंखारदों जे उमुकनि जेंना सुस्रांनांगौ ओरै जेंना सुस्रांनांगौ किन्तु बर'फोरनि जेंनाया दिनै सुस्रांजायाबासिनो दिनै गोथां जानानै दङ दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसेल' थांखि जे आलादा रायजोनि जि दाबि बड'लेण्ड जेंनानि जि दाबि बे दाबिखौ दिनै खम समनि गेजेराव 2019नि सिगाङाव बे सरकारा बेखौ फोजोबनांगौ होननानै बुंदों गोदान सरकार फैयोब्ला गोदान थासारि फैयोब्ला बे उननि सरकारजों मा डिल खालामनांगौ बे उननिसो बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन
किन्तु बे सरकारा जे जोंनो प्रतिश्रुति होबाय बे सरकारा जे जोंजों ट्राइपार्टाइट खालामबाय सावरायबाय बे सरकारा जे जोंखौ फोथाय खेबस' खालामबाय बे सरकारा दिनै दायित्व दङ दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो आन्दलन खालामोबा गुबुन मोनसे आफादा जोंनि एगेन्सै आन्दलन खालामो दिनै जोङो राजा लामा होबथानाय जोङो फोसावबाय सानबानि थाखाय दिनै बर' बे जगेश्वर कलिताया दिनै 7 तारिखाव बन्द होदों 24 घन्टिया 15 तारिखाव साका बन्द होदों 12 घन्टिया दा बेबो मोनसे सरकारनि डिवाइड एन्ड रुल सरकारानो सोरखौबा थुदों सोरखौबा जोंनि हेंथा खालामहोदों दिनै जोङो बर'नियावबो रायजो बियाखै दास कलिता शर्मा सोरबा महन्तनियाव जों रायजो बियाखै जों सरकारनियावसो दाबि दैखांदों आरो बे दाबिया बे आर्टिकल 2 आरो 3 आव लिरनाय गैयाब्ला जोंबो बिनो हानाय अधिकार थानाय नङामोन रायजो राजा नोंथांमोन आरो बिनि गेजेरजों बे आर्टिकल 2 आरो 3 नि गेजेरजों गुबुन गुबुन रायजोआ जालांबायब्ला बड'लेण्डआ मानो जानो हाया बर' जेंनाया मानो सुस्रांजाया आरो बे दाबिखौ लानानैसो दिनै सोमावसारगासिनो दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जोङो थांना थानाय जिउआव गासैबो खामानिखौ मावनायजों लोगोसे जोङो जोंनि रायजोनि जोंनि देशनि बे सासननि सिङाव थानानै जोंनि अधिकारखौ मोननांगोन जोंनियाव जुदि सोमावसारनायनि स्पिरिटआ सोमावसारनायनि जुदि जिला सोमावसारनायनि जि जोंनि जे माने जिबख्रिया जुदि जोबलाङोब्ला गोमालाङोब्ला बे जातिया बारा गोबाव नङा रायजो राजा नोंथांमोन बुहुमनि मानसिफ्रा जोंखौ मिथिगौ भारतनि मानसिफ्रा जोंखौ मिथिगौ आसामनि सरकाराव असमिया मानसिफ्रा जोंखौ मिथिगौ जे बर' हारिया बे सोमावसारनायनि गेजेरजों थांनानै थाबोदों गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारियाव जिखि लामानि गेजेरजों सोमावसारा मानो दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक पिसफुल आरो गण आन्दलननि गेजेरजों गासैबो बाथ्राफोरखौ सरकारनि खाथियाव लाखिबोदों सरकारजों सावरायबोदों दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो दान्थार सुथार हिंसा हिंसिखौ लाइ होबोआखै आरो बिनिखायनो सरकारा दिनै गंलायनो गोनां जादों सावरायनो गोनां जादों जोंनि जेंनाखौ बिथांमोना सुस्राङा मालाय मा जानो दिनै बे सरकारा जोंनि बाथ्राखौ दिनै गनायालासिनो खोनासङालासिनो मालाबाबो माने सिरियै थानो हायाखै दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि मोनफ्रोमबो खामानिफोरखौ गावबा गाव लामायाव मावनायनि गेजेरजों दिनै जोङो फाला बदल रानलायनानै न'खराव सासे न'खराव सानै गामियाव दिनै आं हाया नों थांनांगोन बे हाया बै फैनांगोन आरो बे सोमावसारनायनि हाबाफारिखौ जों लांनांगोन दा रायजो राजा नोंथांमोन आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै दिनै देशआव जिखि सिस्टेम फैया जिखि पलिसि फैया जिखि डिसिसन फैया जोङो बेखौ खोनासंनाय बाथ्रा दान्थेनायनि गेजेरजों जोङो जुजिलांनांगोन सौसिलांनांगोन आरो बेनि गेजेरजों बे आलादा रायजोनि जि जेंना बड'लेण्डनि जेंना बे बड'लेण्डनि जेंनाखौ जोङो जायफ्रा बुजिबाय जायफ्रा दिनै डिसिसन लाबाय जायफ्रा दिनै राजा लामायाव ओंखारबाय जायफ्रा दिनै खानाय सिनजाबाय दिल्लीयाव थांबाय दिसपुराव थांबाय जिखि जायगायाव आन्दलन जाया मानो जोङो बे आन्दलनाव ओंखारबोनांगोन आरो बे आन्दलननि गेजेरजोंनो सुबुं सोमावसारनायनि गेजेरजोंनो जोंनि जि दाबि जोंनि जि मोनथाय जोंनि जि अधिकार बेखौ जोङो बिख'नानै लाबोनांगोन नङाबा रायजो राजा नोंथांमोन दिनै पलिटिकेल सिस्टेम राजनैतिक जि थासारि बे बेसेबांबा गुलाय गुजाय आरो बे गुलाय गुजाय थासारियाव राजनैतिक परिबेशाव बर'फोरखौ जेब्लाबो गाहायाव दोननो नागिरो दिनै बर'निनो माखासे मानसिफोरा माखासे दैदेनगिरिफोरा दिनै खुंथायाव बाहागो लानानै दङ सरकार सालायनानै दङ दिनै आसामावनो जा केन्द्रआवनो जा दिनै जोंहा दुखुनांथाव बे क'क्राझार लकसभा सिटआ क'क्राझार समस्तिनिफ्राय जायफोर बाथ्राखौ जोंनो हा नांगौ हानि अधिकार नांगौ जोंनो राजनैतिक अधिकार नांगौ जोंनो सोलोंथाइनि अधिकार नांगौ जोंनि रावा एसेदलाव हाबनांगौ जोंनो सोलोंथाइनि मोन्थायखौ मोननांगौ आरो जोंनि राव थुनलाइ हारिमु बेयाव जोंनो जौगानाय नांगौ जोंनि ओनसोला गोग्लैसोनाय जोंनि रायजोफोरा रायजो राजाया दिनै गोरिब गुन्द्रा थाखा फैसा गैया मोजाङै जानो लोंनो मोनाखै लामा दालां गैया स्कुल कलेज गैया इउनिभार्सिटि गैया IIT गैया ओरै गैया होननानै जायफोर बाथ्राखौ दिनै 70 बोसोराव दिल्लीनि पार्लियामेन्टआव थांनानै जों दिनै बुंहैदोंमोन दिल्लीनि पार्लियामेन्टआव जोंनि एमपिआ खनसेबाबो बुंदोंमोन जिखि दलनि जाया मानो दिनै बे बाथ्राखौ बुंनो थाखाय बे हाबाफारिखौ मावनो थाखाय दिनै जोंनियाव MP गैया दा रायजो राजानिफ्राय सोंलु फैयो दिनै बर'फोरा मानो खौसेनो हाया बर'फोरा मानो एक जानो हाया एक जानानै मानो बे पार्लियामेन्टआव हाया
बेफोरबादि बाथ्रायाबो जेला इलेक्शन फैयो अला बे बाथ्राफोरा ओंखारो दिनै 2019 नि बाथ्रा ओंखारदों जे मा जागोन बर'फ्रा जेनबावगोन नामा बर'फ्रा धंस जागोन नामा सोरबा अनाबर'नि मानसिया देरहालांगोन नामा हिरासरनिया देरहालांफिनगोन नामा आरो बे दिल्लीनि पार्लियामेन्टआव थांनानै बड'लेण्ड जायोबा थैगोन बड'लेण्ड जायोबा थैबोहैगोन बड'लेण्ड जायोबा ओरै जागोन बड'लेण्ड जानो नाङा गामि दानख'नांगौ बिटिसि बन्द जानांगौ बे बाथ्राफोरखौ बिथांमोना दिनै बुंबाय थानो थाखाय दा बेनिखायनो रायजो राजाफोरमोन दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि डिसिसनाव जाति अख्राङाव हारि थांनायनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय जों जेब्लाबो खौसे जों जेब्लाबो मोनसे डिसिसनाव दङ दा जाय बिथांमोना दिनै राजखान्थियाव दङ जायफोरा दिनै सरकार सालायदों बिथांमोना दिल्ली दिसपुराव दिनै प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै दिनै होम मिनिस्टारनिफ्राय लानानै आसामनि चिफ मिनिस्टारजों दिनै हुलि बिथांमोनजों दिनै जेब्लाबो रायलायो एखेलोगो थायो एखेलोगो मेल मिटिं खालायो बे बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय दिनै बिथांमोना मानो बाथ्रा बुंनो हाया मानो दिल्लीयाव खोथा बुंनो हाया दिल्लीनि पार्लियामेन्टआव मानो बड'लेण्ड जेंना सुस्रांनायनि थाखाय दिनै रिजलिउसन लाबोनो हाया बे बाथ्राफोरखौबो जोंनि रायजो राजा बिथांमोना बुजिनांगोन बिथांमोननि दैदेनगिरिया खोनासंनांगोन आरो होमब्लासो बे राजनीतिक दैदेनगिरिफ्रा राजनीतिक नेताफोरा जायफोर पावाराव दङ बे एसेम्ब्लियाव जेराव बुंनांगौ बेयाव बुङोब्लासो बे हाबाफारिफ्रा जाफुंगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आखायाव एनडिएफबि जयेन्ट एक्सन कमिटिनि आखायाव जुदि एमएलए एमपि थायोमोनब्ला एमएलए एमपि जोङो दैथायहरनो हानायमोनब्ला बे बाथ्राफोरा दिनै दिल्ली आरो दिसपुराव बे गण आन्दलननि गेजेरजों राजनीतिक आन्दलनाबो दिनै जागौमोन होननानै जों सानो आरो बेबायदि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि समनिफ्रायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समनिफ्रायनो दिनै हाबाफारि लाबोदों गण आन्दलनबो जादों राजा लामा जथेनाय जादों रेल लामा जथेनाय जादों आसामनि एसेम्ब्लियावबो धर्ना जादों आसामनि एसेम्ब्लिखौ जानो होआखै आसाम एसेम्ब्लिखौ भंग खालामदों भारतनि पार्लियामेन्टआव बड'लेण्ड नांगौ होननानै डेमनस्ट्रेसन होनाय जादों खोथा बुंनाय जादों एक मिनिटनि थाखायबो जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड जायाब्ला जों जिराया बे बाथ्राफोरखौ दिनै भारतनि पार्लियामेन्टआव बुंनाय जादों खिन्थु दिनै जोङो सिरि नुयो दिनै बाथ्रा बुंनाय खोनाया गामि गफायाव फैनानै बुङो बड'लेण्ड नांगौ नेतानि खामानिया दैदेनगिरिनि खामानिया गामियाव नङा रायजोफोर नेताया पलिसि बानायो एमपि एमएलए डिसिसन लायो गावसो राननानै होयो आरो देशनि आयेना एसेम्ब्लि विधान सभा आरो पार्लियामेन्टआव जायो बे गामियाव जाया गामियाव रायलायगोनसो मतामतसो लागोन खिन्थु आयेनखौ पार्लियामेन्टआव बानायो दा बे आयेनखौ पार्लियामेन्टआव बानायनो गारनानै गामियाव फैनानै मिडियानि सिगाङाव जुदि बुङोब्ला बे सलुसना बे लामाया गोथों जानाय नङा रायजो राजाफोरनो दा बेनिखायनो आं सानो जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे डिसिसनखौ लागोन जथाय जे सोमावसारग्रा आफादा जे डिसिसनखौ लागोन रायजो राजा नोंथांमोना जेब्लाबो खोनासंगोन रायजो राजा नोंथांमोना जेब्लाबो अनसायगोन आरो लोब बाहागो लाफैगोन आरो बेबायदि सोमावसारनायनि गेजेरजों जोङो सोमावसारनायनि मुङाव सोमावसारनानैल' जोङो रायजोफोरखौ गुदुं खालामनानै लाखिनो सानाखै सोमावसारनायनि मोनसे फिनिशिं थानांगोन रायजो राजा नोंथांमोन मोनसे समाधान फैनांगोन आरो बे समाधाननि थाखाय इसोरनि नामाव आन्दलन नङा रायजो जाखाबाय मानसि आखाइ बायबाय न' बां सावजाबाय जिनाहारि जाबाय बे गासैबो जाखांजोबनानै दिनै जों समाधान नागिरदों आरो समाधाननि थाखाय गणतान्त्रिक आन्दलनाव दङ आरो बे गणतान्त्रिक आन्दलननि गेजेरजों दिनै जोङो समाधानखौ लाबोनांगोन रायजो राजाफोरमोन दा बेखिनि बे सरकारखौ खोनासंहोनो हाया सरकार बेंगुरा जानानै थानाय सरकार पावारनि मुङाव पावारखौ लानानै सरकार सालायनाय बे दैदेनगिरिफोरखौ प्रधानमन्त्रि गृहमन्त्रि आसामनि बयखौबो लानानै जोङो सोंखारिनांगोन बिथांमोनखौ जोङो बाध्य खालामनांगोन प्रयोजन जायोबा जों एमएलए एमपि नि जे नेता दङ बिथांमोननि न'आव जोङो डेमनस्ट्रेसनबो होनांगोन जों घेरावबो खालामनांगोन आरो रायजो राजा नोंथांमोन जोङो प्रयोजन जायोब्ला जों बिथांमोननि न'नि मोखाङावबो जों डेमनस्ट्रेसन होनांगोन आं बेखिनिखौनो खावलायो जे बिबुंथि आं बेखौनो बेयावनो फोजोबबाय जय बड'लेण्ड